इउपिपिएल सरकाराथ' सरकार नङा मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिनि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन आसाम डिभाइड 50-50 आव दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसांखिनि राजनितिकआव फैबाय राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय जानानै आरो दायो जोङो बिपिएफ सरकारखौनो जों लाबोफिननो थाखाय जोङो दायो नै बिपिएफ सरकारा दायो मारै दले बले फैदों दायो सरकार गैया बिपिएफआ अब्लाबो मारै दले बलेहै दायो जुइन जाफैदों बेवहाय जोङो बिपिएफ सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों बिपिएफ सरकारा निश्चय फैफिनगोन फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो जुइ जुक्त जागोन मानो होनबा थांनाय इलेक्सनावबो जोङो हारियाखैमोन जोंखौ बिसोरो माबा खालामनानैसो जोंखौ बिसोरो थगायनानैसो बेसांखिनि जोंखौ बेबायदि बेक खालामनानै दोनदों बेवहाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि बिपिएफआनो सरकार जाफिनगोन बेखौ जों गेरान्टि बुंदों बिपिएफ जय जुक्त जाफिनगोन बेथ' बहुत जाय मानसिफोरानो नांगोलनि सावगारिखौ सावदोंमोन जोंनि बिपिएफआ नांगोल सावगारि सिम्बल लादों जितु बे नांगोलखौ खिन्थु निग्लेक्ट खालामनाया बहुत गोरोन्थि आरो नांगोलजों जोङो गोदो गोदायनिफ्रायनो हालेवनानै बियो मोनसे लोक्षि बुस्थु होननानैसो जों सानो खिन्थु जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन जुहुद्रुदोंमन खिथु खिथादोंमन गामसा फैलानानै बेफोरो बहुत पाप जागोन आरो मानि कारनाव जोंनि बिपिएफनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जुइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे इउपिपिएल सरकारखौलाय इउपिपिएल सरकारखौ जों सरकार होननानै साना सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंनाय सुइजारलेण्ड माहा बनायखो मा बनायदों जोंनि बिपिएफखौ बुंबाय थादों 17 बोसोराव मा मावखो होननानै खिन्थु 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि बिपिएफ समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थै सोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थै सोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्राखौ हु सेख'जोबनानै बियो लुवार बायदि थै सोबख'गोन बियो बेखौ लुवार होननानैसो आं बुंनाय बेथ' थार बाथ्रा मारैहाय हाबनो हानो दायो गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै फुट होनो बेखौ होना सहर जाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि होना हरजाखागोन बियो